prasaro oroi poroi ngai tongfuro thumsa klaina bagi khorang rekha bubagra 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 deprasarok oroi poroi ngai tongfuro deprasarok oroi poroi ngai tongfuro chungno sochana bagai khorang rekha bubagra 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 didinita ta didinita didinita ta didinita didinita ta didinita তিনি কয়টা নিছিমি চেংজানাই অফ প্রোগ্রাম जोंनो तर 12टा समयनि साजावा जों आरो जों ठीके गाबखा आरो के बास बाय फायसिनाय सिनारो डॉक्टर बी आम्बेडकर आरो नै हते बास थांनाय बास हते फायनाय के जों एडवांस फायलायगा तामंगारो बाहाय के डायस रखलायगा बाहाय के फ्लैग रगि जाखा अब नायनानि बागै जों सिगांमा फायगा आ खरबसो फायनाय तिने जतदे फायनाय जे ट्रेन चिनबुरि रखै जतनो फायनाय पियाबा आरो जों दिरकलिरिनाय हाय दिल्ली कापिनाय